Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So नै नायदो welcome to Thailand. So आङो layover मोनदोंमोन Bangkok layover ओमफ्राय जोबोद गोबावनि उनाव मोनदों आरोना. नै जोंनि थाखाय केबाबो अलरेडि सफैखाना दंखायोमोन एयारपर्टआव. ओमफ्राय आरो अराइवल्सनिफ्राय ओंखारनानै जोङो बेगखौ दोनबाय आरोना. दोननाय लोगो लोगो केबाव बोर्ड खालामनानै जोङो हटेलसिम थांबाय. ओमफ्राय आरो रेड आइ फ्लाइटमोन स हरसेया अपारेट खालामनानै जोङो फुङाव एकदम माने खोमसियावसो बेंकक सहैदों आरोना. ओमफ्राय आरो नै हटेला लिमेरिडियन मोनदोंमोन. ओमफ्राय क्रिसमासनि टाइममोन नालाय जोबोद मोजां साजायना दोनदोंमोन आरोना. ओमफ्राय थांग्रा नै सोरांहांबायमोन नालाय ओमफ्राय आरो 6 o'clockसोआव जोङो मोनहैदों आरोना फुंनि 6 AM आव. स बुफेयाबो स्टार्ट जाबायमोन. स थांग्रा जोङो चेक इन खालामनानै ब्रेकफास्टनि थाखाय थांखांबाय आरोना. स नै अपसन्सआबो बिसनिया जानाया एसे जोंनिख्रुइ आलदा नालाय स बायदि रोखोमनिमोन खिन्थु आङो नैबे सी फुडखौ नुनानै जोबोद माने जानो लुगैदोंमोन आरोना. स आं बेखौ जादों. स नोंथांमोना साननो नाङा आरोना मा दं बे मा जानला मोनला जादों होननानै बिकज जोंथ' लाइक एम्फौ लाथा मानि जायो गासैखौबो जायो नालाय. स आइ वान्टेड टु टेस्ट दोज फुड. स जाखां लोंखां रुमसिम थांबाय. ओमफ्राय आरो सानराइजबो जागासिनोमोन प्लास ओरैबायदि समायना भिउमोन आरोना बेलकनिनिफ्राय. स रुमजों लोगोसे एटाच बेलकनिबो मोनफादोंमोन नालाय जोबोद समायनामोन आरोना रुमनिफ्राय लाइक बाहेरनि भिउआ. ओमफ्राय आरो जा बाहेरनि भिउमोन ना बियो एक्चुअलि गल्फ रिजर्टबो नालाय हटेला. स गल्फ गेलेनो थाखायबो जोबोद गेदेर एरियायाव बिसोरो कभार खालामना दोनदोंमोन. ओमफ्राय आरो आङो हारसिंसो थादों नालाय नोंथांमोननो मोजाङै रुम टुर होबाय आरोना. स नैबे जाहैबाय बाथरुम एरिया जोबोद स्पेशियासमोन. स गाइस लेअभारनिफ्राय फैनानै आङो मुनु लाहानाव दंफैयो आरोना. मुनु हाय. स मुनु ने बोला है कि मुनु को जूस पीना है. स दायो आं मुनुनि थाखाय जुस बानायनानै दिन्थिगोन आरोना. ओमफ्राय बाय द वे लेअभारनिफ्राय फैनानै आं माखासे फ्रुट्स लाबोदोंमोन मुनुनि थाखाय. मुनुआ एकदम फसायासैनो. स आङो दालिम लाबोबाय. नै दालिमखौबो जों सानैजों जिरनानै लाखाबाय. दायो बेखौ जोङो जुस बानायगोन है ना मुनु? हाँ. और इस जूस को बनाने के लिए वी डोंट नीड एनी इलेक्ट्रिक कनेक्शन क्योंकि ये ब्लेंडर जो है ये इजीली ब्लेंड कर सकते हो आप. सो आं दायो नोंथांमोननो दिन्थिनो. नै बेयो जाहैबाय ब्लेंडरा. बेयो आगार'नि ब्लेंडर. बिनि मडेल नम्बरानो जाहैबाय गैलेक्सी. बे प्रडाक्टआ ओरैबायदि मोजां ना बेयाव जेबो इलेक्ट्रिक कानेक्शननि दरकारानो गैया. ओमफ्राय बेयाव 6 शार्प ब्लेड्स दङ जायजों ब्लेंड जानो जोबोद इजि आरोना. ओमफ्राय आरो लोगोसे बेयो 126 वाटनि ओमफ्राय 450 ml नि. सो जोबोद इजि. चलो मुनु स्टार्ट हो जाओ. सो दायो आं बेखौ बेयाव ब्लेंड खालामगोन आरोना. मुनु डालने का ये पकड़ने का. सो गाइस नै दायो दालिमखौ नै बेयाव सोना लाजोब्बाय आरोना. ओमफ्राय दायो बिनि जुस बानायगोन आङो. स गाइस नै बेयाव आङो दालिमखौ सोना लाखाबाय आरोना. मोननै क्लिक खालामबानो बियो इजिलि ब्लेंड जायो आरोना. ओमफ्राय बे प्रडाक्टआ एसेबो खुला जायोबाथाय नै बेयाव गोजा लाइट जोंगोन नै. ओमफ्राय बियो जुदि कमप्लिटलि क्लोज जायोबा बियो व्हाइट कालारनि लाइट जोंगोन. जोबोद मोजां. स दायो आङो नै बेयाव डाबल क्लिक खालामनानै बे जुसखौ बानायगोन आरोना. स नै नायदो. Oh my god, ना मुनुआ नहीं. जाओ मुनुआ. मुनु को आज मैं अनार का जूस पिलाऊंगी. सो नहीं जोबोद इजि. जेबो इलेक्ट्रिक कानेक्शननि गोनांथि गैया आरोना. जोबोद इजिलि बानायनो हायो. सो नै बेयाव मोनसे प्रेस खालामनानै बे जाबाय जुस. रेडी हो गया मुनु का जूस. सो नै नायदो नोंथांमोना जुसआ रेडी जाबाय. दायो आं बेखौ pour खालामना लानोसै आरोना. ओमफ्राय जोबोद मोजां प्रडाक्ट बियो. नोंथांमोना जुदि बे प्रडाक्टखौ परचेज खालामनोब्ला आङो लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन. नोंथांमोना लिंकनि थ्रुजोंनो परचेज खालामनो हागोन आरोना. जुसआ रेडी जाबाय. ओमफ्राय बिनि जा बीट्स थायोना बेगर बेबो ब्लेंड जायो आरोना. एक्सट्रा फैखायो. दायो आं नोंथांमोननो सरनानैबो दिन्थिगोन. पीके देखो हेल्दी जूस है. मोजां. आंबो दायो लोंनानै नायनोसै आरोना गोथाव नंगौना नङा. सो गाइस बिदिनो नोंथांमोना इजिलि न'आवनो थानानै जुस बानायनानै लोंनो हागोन आरोना. दायो बे हेल्दी जुसआ मुनुनि थाखाय. दिस इज फर यू बिकज शी डिडन्ट लाइक द फ्रुट्स विच आई गॉट फ्रॉम थाईलैंड. सो गाइस फाइनली आं दायो रेडी जाबाय. ओमफ्राय आरो नै आंनि OOTD आउटफिट अफ द डे.
all of a sudden pull out जानाय नालाय जेबो लाबोनो हायासै आं सानदोंमोन जे ड्रेसखौनो लाबोनो होननानै ओमफ्राय आरो दा डिसेम्बरबाबो बेंककआवथ' एनि विच वेज गरम जाखाया नालाय बेखायनो आं बे टेंक टपखौनो लाना फैबाय आरोना स' जियानो जादोला दायो जोङो थांनोसै अबेयाव थांनाय जायो मा खालामनाय जायो एसे नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरोना स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो स' गाइस रुमनिफ्राय ओंखारबोनानै जोङो हटेलावनो एटिएमसिम सफैबाय आरोना नैबेयाव एसे कैश विथड्र खालामनो होननानै थाइ बाट बिकज obviously बाहेर कान्ट्रियाव दं जेला बिसनिनो कैशआ सोलियो इन्डियान रुपिसाथ' सोलिखाया स' जोङो कैशखौ विथड्र खालामनानै डाइरेक्ट थांबाय मोनसे केफेआव आरोना स' बियो बेंककआव जोबोद फेमास मोनसे केफे बेनो जाहैबाय ट्रु लाभ नेभारलेण्ड होननाय बेयाव बिसनाव हास्की दङ आरोना जोबोद बुरजा ओमफ्राय जोबोद फ्रेन्डलि जाय जोंजों माने जोबोद मोजाङै गेलेयो टाइम स्पेन्ड खालामो स' बेखायनो जोङो बेखौनो एक्सप्लोर खालामनो होननानै थांबाय स' थांग्रा जोङो टिकेटफोरखौ लानानै जोंनो नै बे शुखौ होबाय आरोना बेखौ गाननो थाखाय बिकज हाइजिनखौ बिसोरो जोबोद मेनटेन खालामना लाखिदों ओमफ्राय आरो जोङो आइस कफि लोंदोंमोन नालाय बेखौ लोंखांनानै जोङो आखाइफोरखौ सुनानै मोजाङै सेनिटाइज खालामना लाबाय आरोना बिसोर बुंनाय बायदियैनो ओमफ्राय जोङो हाबहैबाय नै बिदिनो आखाइफोरखौ मोजाङै सुना लाग्रोनांगौ ओमफ्राय हाबनो मोनो आरोना स' नै आंनि क्रुफोराबो जोङो टटेल 3 थांदोंमोन स' गाइस दायो जोङो सफैबाय हास्की केफेआव भिडिअ सेसन सोलिगासिनो नै आंनि क्रुफोरा जाहैबाय ग्रेसी एंड शी इज मनीषा गाइस 50 थाई बात का शू ले लिया है और सब लोग इसी के पीछे पड़ा हुआ है शू स' नै बेयाव हाबनायनि सिगां जोंनो बेखौ दिन्थिग्रोदों आरोना हास्किफोरजों बा सैमाफोरजों मा बुस्थुखौ खालामनाङा बिदि क्लोज पिक्चार लानाङा बा मानाङा बिदि होननानै स' गासैखौबो फार्स्टआवनो ब्रिफ खालामग्रोदों बिनि उनावसो जोंखौ सिङाव सोदों आरोना स' नै हाबग्रा नोंथांमोना नुबायना ओरैबायदि किउट सैमाफोर दंमोन बेयाव माने नुनानैनो ओरैबायदि अनथावथावमोन आरोना गासैबो जोबोद किउटथारमोन स' जोबोद फ्रेन्डलिबो बिसोरखौ लानानै अनबाथाय बिसोरो जोबोद अनो जोबोद मोजाङै गेलेयो आरोना नै नायदो नोंथांमोना नुनो हाखागोन ओमफ्राय आरो बिसोरजोंनो अफ केमेराबो जोबोद गोबाव टाइम स्पेन्ड खालामबाय ओमफ्राय बेखौ नाया मानो एथ'ग्राब किउटमोन बेसेराया मा बुंनो नाजादों मा मादों बेखौथ' बुजिना मोनला जियानो जादोला जोबोद अनना फैबाय आरोना आं बेखौ नायदो ओरैबायदि किउटमोन मेगनफोराबो फिसानो ओमफ्राय लाइक कमप्लिटली डल बायदिमोन आरोना बेथ' ओरैबायदि किउटमोन नै स' नै नायदो जोबोद बुरजामोन आरोना बिसोरनाव 30+ सैमा दङ ओमफ्राय जोबोद अननानै बिसोरखौ फिसिदों ओमफ्राय बेयाव गोबां टुरिस्टफोरानो फैयो आरोना बिसोरखौ नायफैयो बिसोरजों गेलेफैयो बिकज दिस केफे इज लाइक कमप्लिटली फर डग लाभार्स जायफोर सैमाफोरखौ अनो बिसोरो जोबोद मोजां मोनगोन आरोना बेयाव थांनानै एकदम क्वालिटि टाइमखौ बिसोरजों स्पेन्ड खालामनो हागोन ओमफ्राय लास्टाव बिसोरखौ बयखौबो जमानो जोबना लाखियो आरोना ओमफ्राय हमखायनो हगारनानै बिसोरखौ केजाव जोबना लाखियो ओमफ्राय बेयाव हास्की केफेआव थानानै जोङो बेलासे ओंखारबोबाय आरोना खावसां र'डआव ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना बे खावसां र'डआ लाइक जोबोद फेमास आरोना नाइट लाइफनि थाखाय प्लास स्ट्रीट फुडफोर एक्सप्लोर खालामनांगौबा बा थाइ मासाज लानोबा बिदिनि थाखाय जोबोद फेमास बेयाव बायदि रोखोमनि बुस्थु नुगोन आरोना नोंथांमोना जोबोद इउनिक ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना बेफोर गासिबो रियेलमोन आरोना बे स्कर्पियन्स ओमफ्राय आरो स्पाइडारफोरा गासिबो रियेलमोन ओमफ्राय नै आंनि क्रुफोरा मा नायगासिनोमोन बयबो ओमफ्राय बायदि रोखोमनि बुस्थु दं आरोना बेयाव शपिंनि थाखायबो मोजां प्लास नाइट लाइफखौ नोंथांमोना बेयाव कमप्लिटली इन्जय खालामनो हागोन आरोना नै ओमफ्राय आरो नोंथांमोननो आं मोनसे खोथाखौबो खोन्थाना होनो जे आंनि बाकेट लिस्टआव जोबोद बायदि रोखोमनि बुस्थु दं आरोना लाइक एडभेन्चार ट्राभेल प्लास वियर्ड थिंग्सबो स' बेफोराव नोंथांमोननो आं मोनसे खोथा खोन्थाना होनो जे आंनि विश लिस्टआव स्कर्पियन्स क्रकडाइल्स ट्राइ खालामनायाबो बिराद माने आंनि गोसोमोन आरोना स' आङो नैबे बेंकक लेअभारनि थाखाय हमखायनोसो पुल आउट जादोंमोन आरोना ओमफ्राय जेब्ला पुल आउट जादोंमोन अब्ला आं ओरैबायदि हेप्पिमोन ओमफ्राय आंनियाव माने दिमागाव फार्स्ट थिं बेनो फैखादोंमोन आरोना जे आं क्रकडाइल आरो स्कर्पियनखौ जानो थांगोन होननानै ओमफ्राय फाइनालि आङो खावसान र'डआव थांबाय आरोना बेखौ ट्राइ खालामनो थाखाय ओमफ्राय आं जेला क्रकडाइलनि मिटखौ जागासिनोमोन अब्ला सासे फरेनारा टुरिस्ट सासे फैनानै आंखौ भिडिअ खालामफैदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेनोबो अफार खालामबाय स' देट बेबो टेस्ट खालामना
खालामना नायथों होननानै बाट बियो एसे माने जागोन जाया बिदि कनफ्यूजनाव दंमोन आरोना बाट आं फर्सफुलि बेनोबो जाहोथारबाय जे ट्राइ खालामना नायथार होननानै बे गोथावसो होनना बाट बियो मोनामस्रुग्रोदों आरोना ओमफ्रायसो जादों बाट बेबो टेस्टखौ मोजांखौनो मोनदों होनदों ओमफ्राय आरो माखासे मानसिफोरा बिदिनो फैयै फैयै टेस्टफोरखौ सोंगासिनोमोन ओमफ्राय आरो जेनुइनलि आङो क्रकडाइल मिटनि टेस्टखौ मोजां मोनदों लाइक अमाफोर बायदिनो बिकज बे बारबिक्युबोमोन नालाय स' सावनायनि टेस्टआ फैदोंमोन आरोना मोदोमनाया सावनायनि जेरै अमा हांबाथाय फैयोना बिदिनोमोन टेस्टआ ओमफ्राय आरो मोजां मोनदों ओमफ्राय आरो आं माखासे टुरिस्टफोरनोबो अफार खालामदोंमोन खायसेया जायाखै आरोना ओमफ्राय आरो जा मिनिबाय ओमफ्राय नै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै बेयाव जोबोद बायदि रोखोमनि इनसेक्ट्स होनगोन ना मा होनगोन बेखौ आं मिन्थिला जेखिजाया गुसेंग्राबोमोन एम्फौ लाथाबोमोन माखासे बुस्थुफोरखौ फानगासिनोमोन आरोना Guys, I'm having the scorpion. I don't know how's the taste, but I wanna try this. So, ready? One of my bucket list. It's too tight. जहर वहर तो नहीं है ना भाई मर जाओ पता चला थाईलैंड में मेरा रेस्ट इन पीस हो जाएगा स' माखासे मानसिफोरा आंखौ सोंहरदों आरोना जे स्कर्पियननि टेस्टआ माबोरैमोन क्रकडाइलनि टेस्टआ माबोरैमोन होननानै स' क्रकडाइलनिखौथ' आं खोन्थाखाबाय जे गोथावानोमोन होननानै बाट स्कर्पियननिया बिदि जेबो स्पेसिफिक टेस्टखौ आं मेनसन खालामनो हानाय नङा बाट सेंखावरि थायोना सेंखावरि ना एंखावरि होनोथाय बिनि जा बिगुर बे एसे टाइट थायोना बिदिनोमोन आरोना ओमफ्राय आरो बेंकक फैनानै जोङो माबोरै स्टिकि राइस विथ मेंग'खौ जायालासिनो थानो हानो नङा होमबा स' फाइनालि आङो ट्राइ खालामबाय माने जादोंमोन आरोना मेंग' विथ स्टिकि राइस बेखौ लास्ट टाइम आं ट्राइ खालामदोंमोन जोबोद मोजां आरोना ओरैबायदि गोथाव मोनो माने बेखौ न'आवबो जोङो लाइक माइब्रा माइरंखौ हमनानै थाइजौजों जाबाथाय बिदिनो गोथाव मोनजागोन आरोना जोबोद मोजां नोंथांमोना ट्राइ खालामनानै नायथार आरोना जोबोद मोजां मोनो ओमफ्राय बे बेंककआव जोबोद फेमास स्टिकि राइस विथ मेंग'आ ओमफ्राय आरो जोङो एक्सप्लर खालामनायावनो माखासे शपिंबो खालामबोबाय आरोना स' नै मोजां नाइट सुटफोरखौ बिसोरो 100 बाथावनो होगासिनोमोन स' नाइट सुटबो लाबाय ओमफ्राय आरो गांसे स्कार्टबो लानानै फैबाय आङो न'नि थाखाय स' माखासे शपिं खालामखांनायनि उनाव जोङो डाइरेक्टलि थांबाय थाइ मासाज लानो ओमफ्राय जोङो फुट मासाज खालामहोदों आरोना नै सिङाव थाङालासिनो जोङो बाहेरायावनो खालामजादों बिकज बै नाइट लाइफनि जा मजा बेखौबो आरामै नायै जोङो मासाज लागासिनोमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि रिलेक्स फिल जादों लाइक उन्दुलांनोल' बाखि आरोना बाट कन्ट्रल खालामनानै उन्दुलाङाखैमोन बिकज आङो न'आवबो भिडिअ कल खालामनानै दिन्थिगासिनोमोन ओमफ्राय आरो बै जा लाइक मानसि थांलाय फैलाय बिनि भाइबमोन बेखौ इन्जय खालामदोंमोन स' थाइ मासाज लाखांनायनि उनाव जों थांबाय 7-Elevenआव न'नि थाखाय आरो क्लोज्ड वान्सनि थाखाय एसे माबाफोर लांनो होननानै ओमफ्राय आङो जोंहा आब'नि फिसाजोनि थाखाय माखासे केक आरो माबा माबि लाबाय बिदिनो ओमफ्राय न'नि थाखायबो मा होनो बेखौ जा बाम थायो टाइगार बाम विच इज फेमास लाइक खर' सानाय गगा मोननायनि थाखाय जोबोद फेमास ना स' बेखौ लाबाय आरोना न'खरनि थाखाय फाइनालि बेरायनानै सफैफिनबाय आरोना रुमाव ओमफ्राय दिनैथ' लाइक होल डे कमप्लिटलि इन्जय खालामबाय आरोना थांनायनिफ्रायनो रुम सफैजासिम इन्जय खालामबोदों ओमफ्राय प्लास मा जाखो मिन्थिला आरोना लाइक स्कर्पियन क्रकडाइल बिकज आंनि बाकेट लिस्टआव बेफोरो दंजोबोमोन आरोना लाइक स्कर्पियन जानाय क्रकडाइल जानाय ओमफ्राय आङो जोबोद गोसोमोन लाइक एबाराव हास्लाबासै बिकज अफ टाइमिंस माने जिबौखौ गावनि लाइक अल अराउन्ड माने लानो गोसोमोन आरोना जा मोनसे गिनाय थायोना फियार थायोना बेखौ माने कमप्लिटलि हगार हरनो गोसोमोन बेफोर आंनि बाकेट लिस्टआव दङ जास्ट इमेजिन गाइस क्रकडाइल जानाया जाबाय स्कर्पियन जानायाबो जाबाय दायो आंना लाइक बे जिबौ माबानाया दङ ओमफ्राय माखासे लाइक मा होनगोन बेखौ related to spiritual like places visit खालामनाय ओमफ्राय आरो गोबां दङ bucket list of but I am not being able to fulfill all of those because of
I don't know what reason, might be money जियानो जादोला दायो रुम सफैबाय ओमफ्राय रुमनि हालोदा नै बिदि जाना दं आरोना शपिं खालामबोबाय नालाय एसे थ' पुरा मेस्ड अप जानानै दङ नै नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय बेखौथ' नोंथांमोना मिन्थिखागौ जानांगौ this is like quite famous in Thailand like बेयो जा नैबेखौ नुदोंना नोंथांमोना बेयो खर' सानाय गगा मोननाय बेफोरनि थाखाय जोबोद मोजां होननानै बुङो आरोना स' बेखायनो बेखौ नै लाबाय ओमफ्राय मोनसेखौथ' आइ गेस आङो इउसखौनो खालामबोदोंमोन अबेयाव थाखोथाय मिन्थिला स' नै इदि खालामना दोनबाय आरोना ओमफ्राय नै बेयो मा बेखौथ' नोंथांमोना खोन्थानो नांलायला बेखौ आङो लादों वेरिनि थाखाय आरोना नै ओमफ्राय बेफोर आंनि थाखाय आरो बाखिथ' बिदि जेबो लाजायाखै बेखिनियानोमोन स' जियानो जादोला दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै इन्जय खालामबाय होननानै स' see you in the next vlog bye love you all take care